दासान्दि जोंनि आसामाव एसटि खौ लानानै सम सम दुंहाव थासारिया दासिमबो सोमजिगासिनो दङ। सोरबाया बुङो एसटि होमारोबाबो एसटिआव थाखानायफ्रा जेबो गोहोम गोग्लैनाय नङा होननानै, आरो सोरबा बायदिया बेनिनो बेरेखा जानानै सोमावसारगासिनो दङ। नाथाय बे 6था जाथिया माब्लानिफ्राय एसटि डिमान्ड खालामदोंमोन आरो जुदि बे 6था जाथिनो एसटि होमारोब्ला जों बर'फ्रा मा खहा जागोन, बेनि सोमोन्दै माखासे खोथा बे भिडिअनि गेजेरजों मिथिना लादिनि लोगोफोर। खुलुमबाय लोगोफोर। जोंनि भारत हादराव दाब दाब जायगायाव गासै 705 जाथिफ्राल' एसटि मोननो हादों। बेनि गेजेराव जोंनि आसामाव गासै 29था जाथिफोर दङ जायफ्रा एसटि मोननो हादों। बुंनो थाङोब्ला ओडिशा रायजोआव गासै 62था जनजातिफ्रानो एसटि, जाय भारतनि बयनिख्रुइबो बांसिन एसटि गोनां रायजो। भारतनि टप 10 देरसिन संख्या थानाय एसटि जनजातिफ्रा जाबाय गण, भिल, सान्थाल, बर', मुन्डा, अरान, खासि, गार', मीना, हो। नाथाय मोनसे खोथा लोगोफोर, बेफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो गोरों गोरासिन एसटि जनजातिया जाहैबाय मेघालयनि खासिफ्रासो। बुंनो थाङोब्ला जोंनि बर'फोरनि एडुकेसना, बर'फोरनि सोलोंथाइया बिसोरनि गेजेराव बयनिख्रुइबो गाहायसिनावसो। खासिफोरनि लिटारेसि रेटआ 70% निफ्राय 80%। अर्बान एडुकेसन आरो मादार बेस समाजनि थाखाय बिसोरनि एडुकेसनआ जों गासैबो एसटि जनजातिफोरनिफ्राय गोजौसिन। आरो मोनसे खोथा लोगोफोर, UPSC एग्जामखौ जों बर'नि गेजेराव साबैसे मानसिफ्रा उथ्रिसारनो हानाय दङ? साबैसे IAS IPS दं? बुंनो थाङोब्ला 1%बो गैया। नाथाय राजस्थान रायजोनि एसटि मीना जाथिफ्रा बेफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन, आरो सेकेन्डआव मणिपुरि कुकी ट्राइबफोर। बिसोरनि समाजाव IAS IPS फोरा थोजासे दङ। दानिया जोंनि आसामनि 6था जाथिफ्रा मालानिफ्राय एसटि डिमान्ड खालामगासिनो दंमोन, बेफोरनि सोमोन्दै एसे खोथा मिथिनानै लादिनि लोगोफोर। 1968 मायथाइयाव कच राजबंशी जनजातिफ्रा एसटि स्टेटासनि डिमान्डखौ खालामजेनदोंमोन। गोलाव समनिफ्रायनो बिसोरो डिमान्ड खालामबोगासिनो। 1996 मायथाइयाव कच राजबंशीखौ एसटिआव लाबोनो थाखाय लकसभायाव कन्स्टिटिउशन अर्डार एमेन्डमेन्ट बिल 1996 लाबोदों। बै समनि राजनिति मामलायाव पार्लियामेन्टारि अर्डेन्स नाजादोंमोन। 1996 नि उनाव टाई आहम, चुटिया, मरान, मटाक, कच राजबंशी आरो टी ट्राइब आदिबासी बे मोनद' जातिफ्रा लागातार एसटि स्टेटासनि दाबि खालामगासिनो। 2024-25 आव आसामाव बे मुद्दाखौ लानानै माल्टिपल मिनिस्टेरियेल ग्रुप बानायबाय। सरकारि प्रसेस GOM ग्रुप अफ मिनिस्टार रिपर्ट बानायबाय। नाथाय माखासे राजनिति जाहोननि थाखाय बेफोर एसे डिले जादोंमोन, आरो उनाव कंग्रेस नेताफ्रा सरकारखौ डिले जानायनि थाखाय समायखिराखौ मावफुङाखै होननानै दाय होनायसै। बेबायदिनो 27 नबेम्बर 2025 आव आसाम केबिनेटआ ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टखौ एप्रुभ खालामबाय, जेराव 6था जातिफोरनो एसटि केटेगरियाव लाबोनो थाखाय रड मेप रेकमेन्डेड खालामबाय। बेखौ आसाम स्टेटनि एसेम्ब्लिया टेबल खालामबाय आरो NCST सेन्ट्रेल एप्रुभेलनिसिम दैथायहरनोबो हागोन। आसामनि CM हेमन्त बिश्व शर्माखौबो जोङो बे हाबाफारियाव पजिटिभ दिन्थिनायखौ नुनो मोनदों। मोनसे खोथा लोगोफोर, 6था जनजातिया दिनैसिमबो एसटि दाबिदोंब्लाबो सरकारनिफ्राय जेबो समायखिरा होनाय रेकर्ड गैफेरा। माने सोरबा सासे नेताया हिस्टरिकेलि प्रमिस खालामनानै रेकर्ड गालांफेरनाय गैया। थामहिनबा बेयो मोनसे गोलाव समनिफ्राय डिमान्ड खालामबोबाय थानाय मोनसे जाथायसो, जेराव माने गुबुन गुबुन ग्रुप्स, पलिटिकेल पार्टिस आरो सरकारफ्रा बेलेग बेलेग रोखोमै आगान होदों आरो सापर्टबो खालामदों। बुंनो थाङोब्ला पलिटिकेल पार्टिनि मानसिफ्रा गावनि मासिनि थाखायसो सापर्ट खालामबोदोंमोन, आरो दिनै बेनो रोखा जानो थांगासिनो दङ। दिनै जों बर'फ्रा जाम्बा जाम्बि नंला, सिगांनिफ्राय एसेबाबो रोंसिनबाय, मिथिसिनबाय, बुजिसिनबाय। जुदि आसामनि 6था जातिफोरनो दिनै एसटि होमारोब्ला जों बर'फ्रा मा खहा जागोन, बेखौ मिथिनानैथ' जों बर'फ्रा दिनै आखायाव बनजार लानानै सोमावसारदों। एसटि होनो नागिरनायनि एगेन्स्ट लामायाव ओंखारबोदों, धरना खालामदों। लस जागोन लोगोफोर, गोबां खहा जागोन। जों बर'फ्रा बेखौ जुदि होबथानो नाजामाराब्ला जोंनि बर'फोरनि फिउचारआ खैफोदसो दङ। जेरै थाखानाय एसटि कमिउनिटिनि कोटा आरो रिजार्भेशनफोरखौ जोङो गुबुनजोंसो शेयार खालामनानै लानांगोन। दासिम जोंनि आसामाव एसटि प्लेन आरो एसटि हिल कमिउनिटिफोरनि थाखाय मोनसे फिक्स रिजार्भेशन पार्सेन्टेज दंखायो। जुदि बे 6था जातिफोरनो एसटि होबावोबा थाखानाय एसटि जनजातिफोरनि कम्पिटिशनआ बांलांगोन, आरो जोंनि थाखाय जब, UPSC, स्टेट, PSC सिट्स, नीट, जी बेफोरनि सिटफोरखौ जोङो गुबुनफोरजों शेयार खालामनानै लानांगोन। रिजार्भेशनखौ, सिटफोरखौ मोननो थाखाय जों गावजों गावनो होंगो दोंगो नारा नाथा जानांगोन। जुदि आसामनि बे 6था जातिफोरनो एसटि होमारोबा फाइनान्सियेल ग्रेन्ट आरो वेलफेयार स्किमफोरा बांसिन कमिउनिटिफोरनि गेजेराव राननो गोनां जागोन। एसटिफोरनि थाखाय स्पेशेल स्किम थाखायो,
पोस्ट मेट्रिक स्कलारशिप, एसटी हस्टेल ट्राइब सापर्ट, फरेस्ट राइट, स्पेशल इकनमिक इनफ्रास्ट्राक्चार फान्ड्स बायदि बायदि। जुदि एसटिनि पपुलेसना बांलाङोब्ला आरो बेफोरखौ बाहागो रानोब्ला अब्ला जोंनि गेजेराव मा सफैगोन? जों मा मोनगोन? फान्ड आरो रिसोर्सेसफोरनि टेनसना बांसिन जागोन लोगोफोर। स्किम डिस्ट्रिबिउसनाव टेनसना बारा जागोन। पलिटिकेल प्रेजेन्टेसनाव सोलायनाय फैनो हागौ। थाखानाय एसटिफोरनि अनगायैबो गोदानै जुदि एसटि दामारोब्ला बिसोरबो गोदान एसटि ग्रुप पलिटिकेल पावार शेयार बिनोबो हागौ। जाथि आरो समाजनि गेजेराव दुंहाव थासारिया सोमजिबाय थागोन। अलरेडि आसामनि माखासे ट्राइबेल अर्गानाइजेसनफोरा बे बाथ्राखौ बुंदों। जुदि 6था जाथिफोरनो एसटि होमारोब्ला जोंनि आइडेन्टिटिया, जोंनि सिनायथिया गादबनानै दोनजागोन आरो जोंनि हिस्टरिकेल स्टेटास कमजोर खालामगोन। जों बर'फोरखौ सिगां फारसे दावगानायनि लामाखौ हानायमानि गादबनानै दोननो नाजागोन। मोनसे खोथा लोगोफोर, जुदि आसामनि 6था जाथिफोरनो एसटि होमारोब्ला स्कुल, कलेज, जब बेफोराव रिजार्भेशना रिकाउन्सिलेसन जागोन आरो बेबायदि खालामनाया सम आरो लिगेलि सेन्सिटिभ जायो। जों बर'फोरजों लोगोसे माखासे एसटि गोनां हारिफ्राबो बेखौ भुगिनांगोन लोगोफोर। जुदि आसामनि 6था जाथिफोरनो एसटि स्टेटासखौ होमारोब्ला एसटिनि मिनिंआनो जेबो थानाय नङा। दासिम एसटिफोरा जेरैबायदि सुबिदा मोनदों बेफोर गैया जालांगोन। थाइसेयाव 1 फैसाबो मोननाय नङा। बेनिखायनो लोगोफोर, हानायमानि बे 6था जाथिफोरनो एसटि स्टेटास होनो नागिरनायखौ जों बर'फोरजों लोगोसे एसटि थाखानाय हारिफ्रा लोगो नांनानै होबथानो नाजानांगोन। नङाब्ला बे मोनद' जाथिया 1.5 करोड़ पपुलेसना जोंनि थाखानाय एसटिफोरनि मोननो गोनां सुबिदा लाभफोरखौ बिसोरसो सेनानै लागोन आरो जोंनि फिउचारखौ, बर'फोरनि फिउचारखौ लासै लासै खोमालांनो नाजागोन। एसेनोसै लोगोफोर, आं बे सुंद' भिडिअनि गेजेरजों आंनि मोनदांथिखौ, आंनि साननायखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय। नोंथांमोना मा बुङो? कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना आंनो खिन्थाहरनो हागोन। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।